माबोरै दं आगै काश्मीर होननानै स' लोगोफोर फाइनालि जों सफैबाय आरोना बड'लेण्ड राइडार्स मिटआव 2024 हेपि निउ इयार गाइस है लोगोफोर नै दायो जोंना नैबे ब्रादारनि बार्थडे आरोना ओमफ्राय केकथ' गैया ओमफ्राय सास्ता जुगार खालामबाय जोङो फिथाखौनो हासिगोन जोङो फिथाखौनो Hello guys, welcome back to my channel. I hope नोंथांमोना गासिबो बयबो मोजाङैनो दङ. So मोनसे राइड चालायबाय जोंनाहाय BRM बड'लेण्ड राइडार्स मिट दासो ओंखारदों आरोना आङो नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय. So जोंना नै बाहायनि दखाननिफ्राय स्टार्ट खालामबाय. बाहाया आंनो मा होनो दखाननि लाबखौ आंनो हरजोबनांगौ मिथिबाय खोनाखाबाय दा बे जोंनि गामिनि बाजार आरोना क'क्राझार टु सेरफांगुरि रड बियो जोंना बे एरियायावनो गामिया थारमाने हाय बिदिबा ना दे थेंक इउ ब्र' थांसै आरोना नै अलरेडि पेकिं खालामजोबखाबाय आं दायो ओंखारसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिदिबा स' लोगोफोर थांबाय था दिनै बिदिबा माने बोथोरा दिनै फुरा फगिमोन ओमफ्राय दायो एसे सान्दुं दुंबाय आरोना बारा टेनसन गैला माबोरै दं आगै काश्मीर स' बिदिबा लोगोफोर लासै दावखोदिनि आरोना गासै राइडार्सफोरा थांखांजोबखाबाय साथाम दङ आरोना जोंनि सेक्रेटारि ओमफ्राय ट्रेभेल उइथ लकनार जों साथामजों थांगोन आरो स' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ फुरा मजा खालामगोन आं ओमफ्राय अनेक माखासे सिंगारफोर फैगोन डिजेबो फैगोन ओमफ्राय मेटेल अनेक कनसार्टबो जागोन आरोना बेयाव दामनाय देनाय गासिबो सोलिजोबगोन नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जोंनि बर'नि बैयो मामायनि गान कभार खालामग्राया आं बिनिफ्रायसो मिथिदों आरो बे मानसिखौ मा होनोमोनलाय नामा काश्मीरि जिखुनु जाया काश्मीरि होनना मिथियो आरोना बेखौ माबोरै दं आगै काश्मीरि होननानै र' खाथियाव लोगो मोनबा आरोना मोजाङै लोगो मोनबा आं नोंसिनो देखायनो नाजागोन बेखौ काश्मीरिखौहाय माने हेन्डसेक लागोन आरोना आं काश्मीरिजों नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिसोर स' लोगोफोर फिउल अफ दायो फिउल अफ खालामगोन आरोना थावानो गैयाना ओंखायनो थाव सोनांगौ जादों नै फिउल अफ खालामगोन होननानै लानाय आरोना ओमफ्राय बिनिफ्राय सेवगलांबायबो डाइरेक्ट माने एबार बिनिफ्राय लाखिनाय गैला डाइरेक्ट बेयाव थाव सोबाय बुरायबाय खेबसेनि इभेन्टआवहाय आरोना स' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बाय थांसै दा बैयाव दंबावो सासे ब्रादार र' देखायगासिनो आं नोंसिनो लामाखौ आन्दायबाय नामा बाय स' लोगोफोर जायो जोङो नैबे बाजाराव दंफैयो आरोना मा बाजार मिथिया बेखौ जानाय स्टार्ट खालामनाय होननाय आसोल दायो जानाय उन्दुनाय होनदों नामा कि जायगाखौ इथु नोंहा खासियाबारि आदसा माने जोङो खासियाबारि जायगायाव बिदिनो दं आरोना बारा गोजान गैला माने इभेन्टआ जोङो बेयाव सहैनो जेनेबा मेक्सिमाम खय मिनिट्स लागोन 10 मिनिट्स ना 10 मिनिट्ससो दंबावो आरो जों जिखुनु सहैनो बे बाजारावहाय ओरैनो एसे एनै जाग्रा जाना थांसै आरोना वाव बेस्ट पकरा गोम जायो बे आयौ ब्रादार मैखोम मिट आवार सेक्रेटारि जानाय नायनाया सानैबो डेन्जार जाखायो बिसोर आंनिफ्राय बांसिन जायो आं आंनिफ्राय लानानै जाजोबना एकदम फाग्ला आंनिफ्राय सिख'ना जाजोबबाय फैगासिनो ओंखाम ओंख्रि एसे जानानै थांसै आरोना स' लोगोफोर फाइनालि जों सफैबाय आरोना बड'लेण्ड राइडार्स मिटआव 2024 हेपि निउ इयार गाइस हेपि निउ इयार बेनो फार्स्ट इभेन्ट आरोना 2024नि आंनि इभेन्ट फैनाय आरोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंसोर गासिबो जाबाय र' स' लोगोफोर फाइनालि जों सफैबाय आरोना ओमफ्राय जोंनाहाय जायगाया नैबेनो नै दा जों बेयावनो थासिगोन आरोना माने एक्जाक्ट गेट खाथियावनो बैनो गेटआ मेन गेटआ बैनो ओमफ्राय स' जोङो
बेयावनो थासिनो आरोना दायो ओमफ्राय मेन प्रग्रामाथ' बैयावसो जागोन बै स्टेजआ बैयाव दङ जिखुनु जाया नोंसोर नायलांबाय थादो आरोना मामाखौ मोजां नुयो बेखौ देखायलांबाय थानोसै आरोना नोंसोर नायफालांबाय थाबानो जाबाय आङो स' लोगोफोर फाइनालि टेन्टखौ बानायनानै लाखांबाय आङो बानायगासिनो बिस्राबो आंना रेडि जाजोब्बाय आरोना दङ माल माथा बेखौ लाना फैनानै बेयाव सोफैजोबसै टेन्टखौथ' आं बसायखांबाय नै बिसोरबो बसायगासिनो किल उठा दूंगा किल किल कैसा लग रहा है भाई आके तेरा बताओ मजेदार स' लोगोफोर आङो बै आंनि माल माथाफोरखौ लानानै बेयाव दोनफैसै आरो कपिराइट फैयाबानो जाबाय आरोना होमबाबो होगोन आं जेबो नङा आंहा एसे नोंसिनि सापर्टल' नांगौ आरोना नै बैयावनो मेन प्रग्रामा बैयाव जागासिनो बैलाय माल माथाफोरखौ लांजोबनि आं स' लोगोफोर माल माथाखौ लाबोजोब्बाय आं नै कम्बल लाबोदों आं मोनसे ओमफ्रायो नै माखासे एसे गानग्रा जोमग्रा लाबोदों ओमफ्राय मेट मोनसे बेनोसै आरोना आंना अस्थ'फ्रा बेजोंनो साननै सोलिनांगौ आं बाय hey oi lain nunggu pada sini bisa nunggu nih sih oi sini nunggu ya जाजोब्बाय नै आंना अलरेडि बजबखाबाय गासिबो दा ट्रुप हाबनानै उन्दुनांसिगौ आरोना नै मेट बसायबाय कम्बल जोमबाय दुमफ्ला दा मोनायाव आरोना गासिबो स' लोगोफोर आंना दिनैजों गाबोनजोंना बेनोसै आरोना बेयावनो सान्थि उन्दुगोन आं नै ब्रादारमोनखौ नायदो सोर सोर फैदों ब्रादार मैखोमखौथ' नुखांखाबाय दहाय आवार सेक्रेटारि ओमफ्राय नै ब्रादार मोजाङै सफैदों दा मोजां सफैदों बे ब्रादारा ब्रादार आयो एम्बु लाबोदों ना वाव 10 केजि गोदा जोब्बाय अबेथिं गोदा हैखो नोंसोर फुख्रि दं फुख्रि ओरै बोहैनाय ना बोहैनाय नङा ओरैसो ब्रादार ओमफ्राय मोजां सफैखादों दा जेबो खस्थ' नुबासै ना दे जाबाय दे मोजां ना ओमफ्राय इभेन्टआ फार्स्ट टाइम ना बेरायहैसै औ दसे थाना बेरायहैसै एसे माबानि जों ड्रेस खुनि र' बेयावनो दोनजोब्बाय नै जोंना एसे नैबाय जिरायग्रा नैबाय दाहाय अर सावगोन बेवहाय नैहाय जाहैबाय ओरैनो जिरायग्रा माग्रा बानायदों आरो नै सियार थियार बेयावनो दंजोबो ओमफ्राय शिबा जोंना नै माबाजोंसो फैदों कारजोंसो ओमफ्राय जोङो खयजन फैदों होनोबा जोङो गासै सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठ 9 जन फैदों आरोना जोंनि क्लाबनिफ्राय 9 जन फैदों जों बाइक गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा सय सात जोङो दायो नै लाइट साजायनो नागिरदों मोजां नुसिगोन आरोना फिसा बाजार नायनाय नुवागासिनो लकेलनि बर'फोर बायदिसिना फानफैदों आरोना बेयाव एसे एनै मा संनो नागिरदों अजय देवगान मासेर जल ओरै खामानि सिगाङाव सोलिगासिनो बोरायबाय बिथाङा गायो आं बारा लब जानाङा बेखौ ओरैनो नायनानैल' थादो माने मा बानायनो नागिरदों होनदों ब्रादार मासेर झल मा होनो डिमेर चप नै जाम्बा गोजौसो जाबाय दे बेखौ नोंलाय बेलाय जादोंहाय ब्रादार नों फैया होननायखाय गोजोना मोनदोंमोन नों फैनानै दासो जासिगोन दा माबायदि मोनदों गोसोखौ बिराद मोजां मोनदों ओइ नै नायनो हागोन मा प्रग्राम खयथायाव मा जागोन नोंसोर नायदो चेक खालामदो नै ओरैबो दङ बेनो आरोना Oldest नङा आरो one of the oldest about it. ABCनि बियो वाइस चिफ थमास दादा होनो जोंनि बेस्ट फ्रेन्ड ओमफ्राय बे जाहैबाय पेरेन्ट्सनि वाइस चिफ बर'लेण्ड राइडार्स मोसानाय क्लाबनि वाइस चिफ बियो मिसिं जोंनि बिदा दैमालु एप
जाहांगासिनो नै बिनि आखाइनि संनायखौ नायगोन दा जाया बोरैबा थावाबाथाय गासिबो होजोबनांगौ बेखौ मिथिबाय थावाबाथाय जों ब्रादार फुलुंजों आंजों एसे जायगा नायनो फैदों आरो ना नै जाबाय दा बड'लेण्ड राइडार्स मिट बेखौ नङाबा ओंखामखौनो मोनजानाय नङा दा बेयावनो जागोन आरो ना प्रग्रामावहाय नायनो हागोन नायनोबा दख'नाबो फानदों हिन्जाव दंबा लांजागौमोनलै बे दख'नाखौ I love VRM बेयाव माने जाय फैदों बिनि लग' दङ आरो ना नायदो नै मा मानि लग' दं Wow. Hello. Wow. Benger jol होनो नामा बाय? Benger jol. स' लोगोफोर नै दायो जोंना नैबे ब्रादारनि बार्थडे आरो ना ओमफ्राय केकथ' गैया ओमफ्राय सास्ता जुगार खालामबाय जोङो फिथाखौनो हासिगोन जोङो फिथाखौनो दे Happy birthday to you Happy birthday to you dear Dayton Happy birthday Happy birthday to you May God bless you May God bless you May God Happy birthday to you. Yeah. Itu sayur ya? Berapa expensive हो गया ये तो? इससे बड़े Happy birthday Pratak. Happy birthday. Zug जियो Pratak. जोंना फंबायनि बर्थडेखौ बाइक खुंनो मोना मोजां बाय Happy birthday. बयबो दौजों You can't run away from faces, you rise to just won't lie. Don't let me down. Don't let me down. Nobody ever loved me like she does. Yes, she does. 빙고 쓴 곳. 나야 아무 딘 전에 있어. 네네. 네. 아니 나한테 부탄 놓고 다니고 있으면 뭐해. 아직 안 와. 니기슬로나 뭐 스트레스. kayak kunkum. 아주 뭐 Masih amar noizon mana sih? 노전. सबको देगा 그런 자일리 중 टीजी वाले बाबू Hello guys, good morning from Songkos.